जोबोद गोजोननाय मोनबाय जोबोद मोजां जादों जों आवगायाव बर'फ्रा जेरैबायदि हाग्रा सेर सेर थायोमोनब्ला बै समाव माबायदि माने मोगा मोगि जानांदोंमोन आरो बै समाव माने जों जायखौ गंगार होननानै मोनथिनानै मोनो बे हाजोआव थाग्रा बिथांमोनखौ लानानै आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव जि संसार जानाय आगोलाव बेखौ लानानै जोबोद मोजां सुजुदों आरो लिरदों बेयो जारिमिनारि मोनसे सावथुन आं आसा खालामदों बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन दिनै नायनानै जोबोद खुसि मोनदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों माने आगोलनि बै समनि खोथाखौ माने गोसोखांदों आरो जे बिदिमोनब्ला जों बर'फ्रा बेसेबां दुखुआव दङमोन जोबोद मोजां जादों आरो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन आं बेखौ आसा खालामनाय थाबाय रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन बेबायदि बिदिनो माने बेबो जोंनि बर' सावथुन मुलुगनि गेजेरजों दिहुनजानाय मोनसे सावथुन जारिमिनारि सावथुनब्लाबो बेफोरबायदि जुदि सावथुन दिहुननायाव बेफोरबायदि सावथुनखौ नायनानै जुदि जोंनि बर' रायजो राजाफ्रा हेफाजाब होयोब्ला निस्सय जोंनि गोदो गोदायनि जिथु जारिमिन बेखौ बुरखांफिननानै माखासे जों सावथुन महरै जों दिहुननानै माने रायजोनि गेजेराव दिन्थिफुंनो हागोन जोंनि गोदो जाबोबाय थानाय माखासे जाहोनफोरखौ जाथायफोरखौ निस्सय माने बुरखांनानै रायजो राजानि गेजेराव मोजाङै दिन्थिफुंनो हागोन बे सिजौ सावथुन बायदिनो बिनि थाखाय बयबो रायजो राजानि अनसायनाय नांगोन आरो दिनै बे सिजौ सावगारिखौ बा सावगारि नङा सावथुनखौ बयबो नायनानै माने थुलुंगा होगोन आं बेखौ आसा फारिनाय थाबाय जोबोद मोजां आंथ' सानो बे सिनेमाखौ थारमाने जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि अनसायनांगौ ओरैबायदि अननाय होनांगौ बेबायदि सावथुन ओंखाराखै दासिमबो ओंखाराखै आरो बेफोरबायदि मोजां मोजां सावथुनखौ माने जोङो ओरैबायदि हेफाजाब खालामनांगौ जाहाथे जोंनि इन्डास्ट्रिया आरो बांसिन मोजां जायो जाहाथे साउथनि इन्डास्ट्रि बायदि जायो हलिउडनि इन्डास्ट्रि बायदि लासै लासै जालाङो बेफोरबायदि सावथुनखौ जोङो अनसायब्लासो जोंनि इन्डास्ट्रिया मोनसे समाव जोबोद मोजां जालांगोन आरो मानिजाथाव जोंनि मुंदांखा सावथुन मुलुगनि एक्टर ओम प्रकाश खेरखाथिरिनिसिम गिबि गिबियावनो आं हामलायनाय बावहरदों गमामायैनो बिथाङा जि थांखि बिथांखि लानानै नैबे सावथुनखौ दिहुनदोंमोन बेयो मोगथाङाव माने 100% जाफुंदों होनना आं सान्दों आरो बेनि गेजेरजों जों मोनसे मेसेज होनो हादों आरो बै समनि जोंनि बे ओनसोलावहाय भुटान रायजोजों एसे सोमोन्दो थानानै जोंनि गेजेरावहाय जेरैबायदि कमप्लेक्समोन मा मोनसे परिबेकखौ जों मोननो हादोंमोन बिनि रिफारकेसनखौ एसेब्लाबो नैबे सावथुननि गेजेराव होनो हानाया जोंनि थाखाय मोनसे दुगाथाव बाथ्रा आरो बियो नेसनेल लेभेलावहाय टप 24 फिल्म माने लेभेलनि जिथु रिकगनाइज मोननाय आरो लोगोसे इन्टारनेसनेल लेभेलावबो दिनै USA निफ्राय लानानै गुबुन गुबुन माने स्टेटआवबो बा कान्ट्रियावबो दिन्थिफुंनो हानाया जोंनि बर' माहारिनि थाखाय सावथुन मुलुगनि थाखाय बा बर' राव आरो हारिमुनि थाखाय बियो दुगाथावना बाथ्रा बेखायनो आं फोरमायनो सानबाय दिनैनि जिथु नैबे नुथाय आरो लोगोसे माने मा होनना बुंगोन सावथुन बे सावथुन मुलुगा जोंनि हारिमुखौ जौगानायजों लोगोसे हारिखौ जौगानायजों लोगोसे बिश्वनि दुवारबाराव फेरलेबसेबाबो दिहुननो हानाया बा दिन्थिनो हानाया जोंनि थाखाय दुगाथाव बाथ्रा गोजोन्थों दिनै गिबि खेब जि सिजौ जि बर' फिल्म बेखौ नायनानै थारैनो गोजोननाय मोन्दों बेवहाय जोंनि बर'नि बै समनि जि जाथाय जालांनाय जोंनि भुटानिस बिथांमोनजों बा जोंनि बर' सुबुंफोरजों जि जालांनाय जि जाथायफोर बेखौ माने देखायदों बेवहाय आरो बेजों लोगोसे उन्दै समनि जि माखासे जि थासारि जेरैहाय जोङो उन्दै समावहाय नारें जुमब्राखौ खावनानै जों गेलेयोमोन बै सिनखौ नुनानै थारैनो माने गोजोननाय मोन्दों आरो जिहेथु जोंबो बै समाव गेलेयोमोन बेखिनियानो गोजोन्थों माने एसे मोजां मोनबाय माने गासिबो लोब लोब फैनानै जाहाथे नायफायो बे सिनेमाखौ माने जोंनि बर'नि सावथुन हिसाबै सब मोजां जादों बेनिखायनो नायफैगोन होननानै आं आसा खालामबाय जिहेतु प्रिमियार श' सिजौ माने बयनिख्रुइ माने माबायदि मोनखो जों दिनै बे सिजौ जे बर' फिल्म बेखौ जोबोद मोजां मोनबाय नायनानै आरो गोबां बेवहाय ओंथि गोनां मोन्दों नायनानै आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जेसेबांखिनि फिल्म नायबाय दिनैनि जे बे सिजौ फिल्मखौनो जोबोद मोजांसिन मोनबाय नायनानै गोजोननाय रायजो राजाखौ जों खावलायनो लुगैदों जाहाथे बेबायदि आरो मोजां मोजां सिनेमा दिहुनबावनो थाखाय आरोबाव जाहाथे रायजो राजाफ्रा अनसायो आरो बेबायदिनो जोङो बेबायदि सिनेमाखौ आरो नायनानै आरो जों मानसिया आरो जोङो माबा आरो मोनसे माबा एडभाइस माबा मोनसे गोसो गुदुं खालामनो हायो दिहुनगिरिफोरखौ रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायबावो आरो नायनानै बिराद मोजां नांदों माने बर' सावथुनाव दासिम बेबायदि गैयामोन आरोना थ' बिराद मोजां नांदों गासैखौबो डाइरेक्सननिफ्राय लानानै कालारनिफ्राय लानानै एडिटिं एभरिथिं आरो एक्टिंफोराबो पारफेक्ट जेरैबायदि बर'फोरा गोबाङानो मिथियो बै समनि जि थासारि गंगारफोरनि आरो बर'फोरनि थासारि बेखौ दिनै नायनानै एसे बुजिदों औ
जों उन्दैनिफ्रायनो खोनानो मोनबाय थायोमोन बेबायदि स्ट'रि जारिमिन जे जोंनि बर' हारिजों मा मा जाबोदों मा मा जाबोआखै दा बेनिनो मोनसे बाहागो जों नुनो मोन्दों फिल्माव रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन दिनै आंथ' नायनो थिनो बयखौबो बयबो नाय लैहोर लैहोर फै बयबो नाय बेखौनो आं हास्थायो